मोनाबिलिनि टिनाया बिमाखौ नायनो फैदो। जि समायना नुदो नै जायगाखौ सान हाबसिगोनखाय रानि सान हाबसिगोनखाय समायना नुदो होनदो। टिनाया माइ गायनो नायनो फैदो बिमाखैनो आइथिं गायबाय थादो इला साना बरिया हाबबाय आरो इनो टिनाया गेलेबाय थादो ओमफ्राय इयावनो दिमासा दिनै दिमासालाय बैग्रि सोमखोर सोमखोर समायना जागा दुब्लि बारिथिंबो दुब्लि बिथिंनो बरिया सान हाबबाय आरो मु थाबायनो फैदो दिनैनो साना जि बरिया हाबबाय नै बरिया थाबायनो मोजां मिथिं बरिया नुदो आरो इनो टिनाया ओमफ्राय जि माबाबाय थादो माबा माबि खानो फैदो इथिं अख्राङा जोमै बिरदै नै मा होन थाबायनो फैदो सोरबा टिनाया बेरायनो फैदो इथिंनो माइ गायनाय बिमाखौ माइ गायनाय नायनो फैदो इथिं इनो इला इस मोसागासिनो जाय जेरै हायो खोथिया फुदो माइ गायदो नै मालाय जोंहा गैया बारनोसै बे लामाया जि फिसाखा आरो इनो इथिं माने दलङा बायनाय दोङोलै इखिनाव ओंखायनो इथिं थांलाय फैलाय टिनाया मा गेलेबाय थादो नैयाव जि बरिया सान हाबबाय मालायनो इदि फैलाय खारना फैलाय दुब्लियाव गायखांनानै आरो खोथिया लालायबायसो मालाय इनो सोरनि सेथार लाना फैखो जानि मा नोंसा मानि बायबा बुजागोनसो गायखांबाय आरो इनो गायखाङाखै आरो दंबायो गायखांबाय उथिबोबाय इनो गायखांना उथिलांबायनो इसोरो इनो